नै लोगोफोर आंना अनला ओंख्रिया गोदौगासिनो दङ मोनसिगोनानो ओमफ्राय जों आङो मेजेंगा बाथोन बानायनो होननानै एवनानै दोनदों आरोना मेजेंगायानो होनो खोमाहाय आं बारा मोजां मिथिया एवनानै लाग्रोदों आरोना ओमफ्राय जा बुनसोरांनाबो मोनबायानो आरोना ओंखाम ओंख्रि माबाया ओंखाम ओंख्रि सोमफ्लांदों दावदै एवनायानो ओजां बारा जागोन नामा आंखो ओइनै एसे दोनफिननांगोन आरोना बेसेखौनो खांफिननो थिनदों दोनफिनगोन र' नै जाखोन्दायावनो सोनानै दोननोसै आंनो जानोसै दा दावदैखौ ना ओंखामखौ दावदैखौ नङा जाबायना बेखिनिखौनो जाजोबनो हायाबा आरे दावदैखौ लांफालायना जाबाय दा बेखौ जायाबा नों मानसियानो नंला नै आदानिया जि मोजां नुखायो आदानि नै लोगोफोर ओंखाम जानो लाबाय आरोना ओंख्रियाबो नै जि मेजेंगा बाथोना आं थोरसियावनो लाखाजोबदों आरोना दिनैबो गैयाहाय निरामिसखौनो जाबाय थानांगौ जोंहा बांसिन जानानै लाग्रोनोसै हाय लोगोफोर बयबो मोजाङै दंना आंबो मोजाङै दङ लोगोफोर आं माने दिनै फार्स्ट आंनि गोदान फन गोदानजों माने आङो भिडिअ बानायदों आरोना दिनैफ्राय स्रां नुसिगोन आंनि महरखौबो मोजां नुसिगोन आरोना लोगोफोर मानो होनबा सिगां माने ओरैबायदि खस्थ' जायोमोन आङो भिडिअ बानायनो मालाबा हें जायो मालाबा इदिनो भिडिअआ माने सेभ जानानै थाया बेफोरबायदि जाबाय थायोमोन आरोना ओमफ्राय दा मबाइल गोदान मोननानै ओरैबायदि खुसि आरोना नोंथांमोना नायबाय थादो एबार आं मोजां कन्टेन्ट लाबोनो नाजानोसै आरोना जि मोजां मोनखादों स्रांनो ओमफ्राय लोगोफोर आं माने सेस गोलोमजोब्बाय मानो होनबा आं माने ओरैबायदि आखु दाखु माने दय भिडिअ लास्लाबनोबो हायाखै आरोना सासे बिहावा माने इना सिगां केसिसि ल'न लानाय दंमोन आरोना ओमफ्राय बेयाव मेनेजारा लेंहरदों होननानै माने बिहावा माने ओरैबायदि आंखौ माने मोजां मोनखायो अनखायो आरोना ओमफ्राय दोनलांनो लेंलांथ'नायखाय माने थांदों आरोना बिबोनां ओमफ्राय बिहाव बियो माने आंखौ होनबाय आरोना आफि थांथ'नो होननानै बुंनायखाय दोनलांबाय आरोना जेनेबा आंहाबो सिगां लादोंमोन नालाय आंखौ गोरोंखाय लाङाखै दे लोगोफोर आंहाबो सिगां लादोंमोन नालाय ओमफ्राय माने आंनि सिस्टेमखौनो बानायगोन एसे रायज्लायना हो नोंना माबायदि जादोंमोन होननायखाय आं माने थांफादोंमोन आरोना रायज्लायनो होननानै ओमफ्राय जाबोबायानो हमना लादो आरोना जोङो फैसाखौ माने होबोबाय आरोना होबोनानै सुक्रुबारखालि जोंनो NOC लेखाखौ हरगोन आरो ओमफ्राय बेयाव सुक्रुबारै आं थाङाबाबो जासिगोन आरोना गावसोर थांबानो जागोन ओमफ्राय लोगोफोर माने आङो नोंथांमोननो आंनि माने फन गोदानजों मबाइल गोदानजों आरोना भिडिअ खनसेबो लानाय जायाखै ओंखायनो दिनै लानानै आरो आं माने मबाइल गोदान बायबाय होननानै खोन्थानाय जाबाय आरोना बारा बुरजा नङा आरोना 22,000ल' बायदों आरोना लोगोफोरनि मोजां नुदोंना एबार मोजां नुदोंना नुवाखै कमेन्टआव खोन्थाहर ओमफ्राय आङो ओरैबायदि माने खामानि बिर आरो मा खामानि मावनानै गालांदों नोंथांमोना नायलाय नै लोगोफोर आं माने बेसर फोरानदोंमोन आरोना बे अमाया सोरनिहाय बेसर फोराननाया नै बेबायदि माने गावसोरनो मुस्रिखौ सोंना होब्रबलायबायहाय बिहावजों बिखुनजोजों ओमफ्राय बेबायदि गालांदों आरोना माने फारौआ हाबो नालाय एबार मासेबो फारौ हाबनो हाला नोंथांमोनाबो बबावबाफोर थांनोबा मुस्रि गिदिर दंबा बेबायदि खालामनानै गालांबानो जाबाय आरो आंनि आयदा आं सानखादोंमोन आरोना दिनै बेबायदि आं खालामनानै उन्दुनानै थागोन होननानै आरोना बेबायदि लामबाय आरो सान्दुंआ हाबलांखायो ओरैबाबो इमान खारायावलाय अमा दाउ गाबस्र' गुबस्र'हाय हांसोआबो सोरनिथाय थोर हांसो मानै बुथारखानोहाय थोर ना होबाय आरोना फुख्रियाव दाख्लिनो आफाया 6 केजिसो होदोंनो ओमफ्राय माबा हांसो हाबलाय थोर जानो हायोना हायाथाय हाबबाय थायो आरो हांसोआ